हेल' गाइस, आं दा थांगासिनो दङ जोंनि ना हमग्रा जायगाखौ एसे नायना फैनि नोंसोरनो देखायहरनि। दा मोनहैबा आं देखायगोन। आं दा न'आवनो दङ, दासो स्टार्ट खालायगासिनो दं। आं सानदोंमोन माने दिनैबो एसे बेलेग खामानियाव थांना फैदों, दासो सफैदों आङो। होमबाबो दसे टाइम मोनबाय नालाय एसे देखायहरनोसै आरो रायजोखौ। बाय बाय। आं दा मोनफैबाय दैयाव। दा दैखौ नायना लादो, जों बेयाव ना बोननानै जायो आरो दा बे एरियायाव थायो माबा तामिलनाडु कोयम्बटुर बे दैया बिराद गिदिर जायो दैज्लाङाव। दा बेयाव बिराद गिदिर ना दं आरो आं 25 केजिसिम मोनजाफेरबाय आरो बेयाव जोङो 10-12 केजि जाफेरबाय आरो नाखौ। ना थाइलेण्ड नाखौ बिराद गिदिर जायो। आं मालाबा बोननानै मोनोबा नाखौबो देखायहरगोन। बेनो आरो दा रानजोब्बाय, दा नाया अयथासार बेनो आरो ना बोनना जाग्राया। ओरैनो माबा दा दैया गाज्रि सावरि दङ, ओरै गेजेराव मोजां। बेयाव बायदिसिना गेसाव गोफोन गारो नालाय दैयाव, ओंखायनो दैखौ गाज्रि नुयो। ओरैनोथ' गेजेराव एकदम साफा दैया, एकदम बिराद गोजानसिम बोहैलाङो। हजों खरमफ्रा हगारहरो आरो ना बे दैखौ, ओमफ्राय जोंनि बेजों ओरै बारस्लायलाङो। ना थांनो हायि बायदि बेयाव जालि होना दोनो आरो बेयाव जालि होयो। ओमफ्राय बे दैया ओरै थाङो आरो ओरै बै मेन रड, हरैजाय मेन रडआ। ओइ नै बर'फोर दङ, ओइ नै गथ' बामलायनानै दङ। बहल नागिरदों नामाथाय बिसोरो। जोंनि बर'फ्रा बे जि कम्पानियाव दङ, माबायाव जि दानाय कम्पानि दं बेयाव। आं दा बेखौ लामाखौ देखायहरगोन। आं दा बेनिफ्राय थांफिननानै आपेल गुदामाव थांनि आं। आपेल गुदामावबो सिनायनाय बहुद दङ। सिनायनायफोरजों एसे रायज्लायलाबायनोसै। दाथ' मोनाबाय, दसे थाना फैनोसै होमबाबो। आं दा बेखिनियाव दोनथ'लायबाय। दा आपेल गुदामाव मोनबा आं थांनानै देखायलायगोन। नै आं दा बेयाव मोनफैलायबाय, बेनो जि दाग्राया, जि दाग्रा कम्पानि बेयो। ओमफ्राय ओरै थाबोनाया माबा खुन्दुं कम्पानि, बेयाव जि दाग्रा बर'फोर दङ, द्लाम बर'फोर दङ। नै बेयाव लेबारफोर थायो जि दाग्राफोरनि। दैया ओरै बिथिं अरसिनबाय, अरसिनबाय नै दैया गोगोम गिदिर गिदिर दङ, 15 केजि, 10 केजि, 12 केजि, 25 केजि गाहाम दङ नाया। दा आं बेजों थांबाय थागोन। नै हाब्रु दङ, हाब्रुजों थांबाय थागोन आं। दा आपेल गुदाम मोनबा देखायहरगोन आं आपेल गुदामखौ। नै आं एसे आवगायना मोनफैलायबाय। नालेंखर बागानानो गुवार गुवार खालि बिसिना। ओंख्रि जायोना बिसोरो, इडलिजों बाथोन, इडलि बायदिसिनायाव होयो बाथोन उननानै। नालेंखरा बिसिना ओंख्रिया फेभरेट ओंख्रि। नै दैया बिथिं गुवार जाफैलायबाय आरो एकदम खर'आवथ' बाब नायखोनो हाया बिनि दैया। बेरायहैनो नागिरदों। औ बबाव थांदों नोंलाय? ए दङ मानसि
थांनि आं र' एसे बेरायलाबायना फैनि सासे लोगो मोनदों दे थांबा बिराद समायना नुखायो सानाबो हाबनोसै नै सान हाबथ'वाखै आसामावथ' दा हाबबायानो खोमा नोंदां जोंनि बेयाव हाबा दानो गैयाबाबो दा आधा घन्टासो दंबावो नै ओरैजाय दावरायबो दङ नोंसोर मा मावो मा कम्पानियाव मावोबा जि दानाय 18,000 मोनो खोमा मोनो नै 18,000 मोनो नै बिसोरो जि दायो मालाय दा आं ओइ आपेल गुदाम दहाय बुंदोंमोन ना बेयाव थांना फैगोन आरो आं लेंहरदों दसे थांना नुजाना फैनि ओमफ्राय ओरै हाग्रा गोजासै ओरै हनै एसे हाग्रा गोजा ओइ नों मा खारदोंब्रा नानो फैसा बायगोन नालेंखराव गोजा ओरैहाय नालेंखरबाथाय एकदम जोंनि ओरै आसामाव जेरै मैथा ओंख्रिया फेभरेट बिसिनाबो नालेंखरबाथाय फेभरेट ओंख्रि ओरैबादि माबा सेल जाखायो दसा इडलिफोराव गासिबावबो ओंखामजोंबाबो ओंख्रि नालेंखर उननाय होगोन आरोखि दा आं बेखिनियाव दोनथ'सैलाय नै आं मोनफैबाय आपेल गुदामाव ओरैनो जाबो मोजाङानो एसे गिदिरबा मोजां जागौमोन आरोना पस्टारा आपेल पस्टार बियो आपेल गुदाम आरो बे बर'आ बे गेटआवनो दङ मोजाङानो बेयाव दोनथुमफैयो आरोना ओमफ्राय साप्लाय हरो ओरै थांबाय बे लामाया एकदम ओरैजाय दा ओरै थांफिनसै आङो दा नैबे लामाजों थांसै गैथ'वा बबाव थांजोबखो लोगोफ्रालाय औवाखौ जि साइज बानायदों बाला मोजाङानो सिरि मोजाङानो माथो नोंसिना थानो एकदम बरियाथार नै आं दा न'आव मोनफैफिनबाय आपेल गुदामाव थांनानै माबा जोगोनार बिजौ सिन्थाय मोनबोबाय नै लोगोफोरा हरदों नै आरो मुदुफुल थाइनै हरदों दा बेखिनियावनो दिनै जाथ'बाय रायजोफोर गाबोनफोर चान्स मोनबा गाबोन हरनोसैलाय गाबोन आं कलेजनि देखायनो नाजागोन आं दा बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय गोजोन्थों